अक्ट'बर दाननि 15 अक्ट' कुसुबिल पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय कुसुबिलनि नैबे चकआवहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां 49थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ लोगोसेनो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 43थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बिनि मावखुलि लानाय हाबाफारि दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो थांनाय सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट'आव जि बानजाय आफाद मोनसे बानजाय आफाद दाना होनाय जादोंमोन। बे बानजाय आफादजों दिनै बे बानजाय आफादनि मावखुलि लानाय टेम्परारि मोनसे मावखुलि लानाय हाबाफारि दिनै जानानै थाङो। दा दिनै आसा खालामदों पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मददथियाव देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया जि 49थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बियो नैबे मावखुलियावनो जिरायनानै जिखिनि हाबाफारिफोर रनसायनांगौ, जिखिनि खामानिफोर प्रिलिमिनारि हाबाफारिफोर थागोन, बेफोर गासैखौ मावफुंनायनि प्रक्रियाया बेनिफ्रायनो जाफुंगोन। आरो दिनै जिखिनि जोङो नुबाय, जोंनि बे मावखुलि लानायाव पानेरि हालामनि बा कुसुबिल हालामनि माखासे मानि मेलेमजिबि हारि अनफावरि गेदेमा बिथांमोननि उपस्थितियाव जोङो दिनै बे मावखुलिखौ लानाय जादों। आरो आसा खालामदों साफ्रोमबो पानेरि ओनसोलनि बा उदालगुरि ओनसोलनि मेलेमजिबि गेदेमा हारि अनफावरि आरो वेल विजार्सफोरनि हेफाजाब आरो मददथिजों खुंनो लानाय दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जि 49थि थान्दै जख'न्थाइ बेयो मोजाङै मोजां गाहामै गाहाम खुंफुंनो हानाय जागोन। आरो बिनि थाखाय जोङो टेन्टेटिभ मोनसे डेट थि खालामनाय जादों। 9 अक्ट'आव पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला जागोन। आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु जिल्ला आफाद हिसाबै जोङो माखासे गेलेमुआरि आयदाफोर जोङो लानाय जायो। दा बे हिसाबै बुलुर बादायनायखौ जोङो 9 अक्ट'निफ्रायनो जोङो जागायगोन। नाथायबा जिल्ला आफादनि जिथु थान्दै जख'न्थाइ बियो 10 आरो 11 अक्ट' बे साननैनि थाखाय जों लानाय जादों। 10 अक्ट'आव जोंहा थान्दै जथुमनाय जागोन आरो 11 जानुवारियावहाय जोंहा जि गेवलां मेला जागोन। दा बेनि थाखाय दिनैनिफ्राय लानानै जिखिनि प्रिपेरेसन जोङो खालामनो गोनां दङ, मोनफ्रोमबो प्रिपेरेसनखौ जिल्ला आफाद आरो खाथि खाला थानाय मोनफ्रोमबो दख'रा आफादनि हेफाजाब लोगोसे जोंनि जिथु बानजाय आफादनि नांथाब मावसोमनायनि गेजेरजों गाहामै गाहाम मावफुंलांगोन आं बेखौनो मिजिंथिदों। आरो जे समावनोखि जिबायदि हेफाजाब आरो मदद जोंनि उदालगुरि हालामनि साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय नांगौ जागोन, बे मोनफ्रोमबो समाव उदालगुरि हालामनि पानेरि हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नांगौ रोखोमनि हेफाजाब आरो मददखौ बे एनुवेल कनभेनसनखौ खुंनायाव होलांगोन बा होगोन। आं बेखौनो आसा फारिदों आरो साफ्रोमनिसिमबो आङो गुरैयै खावलायनाय थादों साफ्रोमबो जाहाथे जोंनि बे 49थि थान्दै जख'न्थाइखौ गाहामै गाहाम खुंफुंनायाव हेफाजाब आरो मददखौ होफिननानै बेखौ जोङो डेलिगेट सिटिंनि गेजेरजों जोङो थिग खालामनाय जागोन। जिहेतु मोनफ्रोमबो डेलिगेट सिटिंआव बा थान्दै जथुमनायाव जोङो जोंनि बोसोरसेनि मावनांगौ हाबाफारिफोर माखासे जों रनसायनानै लायो। आरो थांनाय डेलिगेट सिटिंआव जों जिखिनि हाबाफारिफोर रनसायदों, जिखिनि थांखिफोर लादों, बेफोर गासै थांखि आरो नोजोरखौ जोङो लानानै देग्लाय बे बोसोरखौ जों हाबाफारिफोर रनसायदों, खामानि मावदों। आरो बे हिसाबै फैबाय थानाय बोसोराव जोङो मा ओनसोलनि माखासे जेंना जेंगोना जिखिनि समयसाफोर, बेफोर गासै समयसाफोरखौ सरजाबनानै जोङो सावरायनाय जागोन, गोथौयै बिजिरनाय जागोन। आरो बेफोर गासै समयसाफोरखौ लानानै जोङो जिखिनि सावरायनायनि गेजेरजों मोनसे कनक्लुजनाव फैगोन। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो थांखि माखासे रनसायगोन आरो बिनि गेजेरजों जों हाबाफारिफोरखौ लालांनाय जागोन। जोबथारनायाव रायजोफोरनिसिम हाबाफारिखौ लानानै खावलायनाय थागोन बा मेसेज पानेरि हालामनि बा कुसुबिल हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि फिजिकेल, मेन्टेलि
माखासे मानि जोंनो हेफाजाब आरो मददखौ जोंनो नांगोन। बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय माखासे प्रिलिमिनारि प्रिपेरेसन जोंनो नांगोन। बेयाव स्टेज पेन्डेल बानायनाय, जायगानि प्रिपेरेसन खालामनाय, बेफोर गासैयाव पानेरि प्लास लोगोसेनो खाथि खाला थानाय दखरा आफादफोरनि जिखिनि रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मददथिखौ जोंनो नांगोन। आरो बिनि थाखाय आं खावलायगोन साफ्रोमबो माने ओनसोलनि रायजो राजा, हारि अनफावरि माने गेदेमा नोंथांमोननि हेफाजाब आरो मददखौ जों मोनगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा जि दिनखालि हाबाफारिया जागोन बै समाव जोङो उदालगुरि नाङैनो जिल्लानि साफ्रोमबो मेलेमजिबि, साफ्रोमबो हारि अनफावरि, साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब आरो मददखौ जोङो मोनगोन। बेखौनो मिजिं थिदों आरो खावलायगोन जाहाथे बयबो जोंनो नांगौबायदि समाव नांगौबायदि हेफाजाब आरो मददखौ होलांगोन होननानै आं आसा खालामो। गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि सिबिनाय, खुलुमनाय, हामग्लायनायखौ आं बावहरबाय। दा फैगोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जखनथाइ आरो बे जखनथाइखौ खुंफुंनो थाखाय पानेरि दखरा एबसुनि सिङाव थानाय बे कुसुबिलाव खुंनो थाखाय थि खालामदों। आरो थांनाय 22 सेप्तेम्बर खालि मोनसे आबुङै बानजाय आफाद दानानै होदों। बेहाय बानजाय आफादाव आफादगिरि हिसाबै बिटिआरनि डेपुटि चिफ थामहिनबा 69 उदालगुरि बिधान सभा समस्तिनि एमएलए मानगोनां बिथां गोबिन्द चन्द्र बसुमतारीखौ बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै सायख'दों। आरो बेजों लोगोसे कुलन बसुमतारी बिथांखौ नेहाथारि हिसाबै सायख'नानै आंखौबो वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिबान होदों। लोगोसे जेसेबां जोंनि बिबानगिरि नांगौ बानजाय आफादाव गासैबो बिबानगिरिखौ आबुङै सुफुंनानै मोनसे बानजाय आफाद दाबाय। आरो बियो बिनिनो हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय लाथ'नाय मोनसे बानजाय आफादनि मावखुलि बेहाय जों दिनै बेखौबो लाफुंनानै दिनै बेखेवबाय। बेहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां कर्नेलियास दैमारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि बाबुल बर', लोगोसे लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर', धरनि बर' लेङाइ आफादगिरि, लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बानजाय आफादजों लोगोसे बे ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दा जोङो जिहेथु बर' माहारिनि माहारियारि आफाद जायखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद, बियो फरायसा आफादल' जानानै थायाखै बेखौ जों बयबो मिथियो। आरो बे फरायसा आफादनि सायावनो बर' हारिनि जि थांना थानाय, जौगानाय गासैबो बिथिङा सोनारनानै दं बेखौ जों गासैबो जों गनायनानै लादों। बे हिसाबै बेनिनो जि मोनसे बोसोरसालिया जथुमा आरो बे बोसोरसालिया जथुमायानो फरायसा आफादनि बिराद मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जायो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जिहेतु हारिनि जिखिनि हाबाफारि बा हारि दानायनि जि हाबाफारि, बे हाबाफारिनि गासै बाथ्राफोरखौ बेहाय डेलिगेट सेसननि गेजेरजों रनसायनाय जायो। आरो बे हिसाबै जों बानजाय आफाद दा बेहाय गोबां मोनसे बिबान थायो हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनायनि बेलायाव। बे लेखायैनो जों सानदों जे जेसेबां हायो जोंनि हानायजों हाबाफारिखौ जों मोजां जों बारहोहरनो जों नाजागोन। मोजां मोनसे थासारिजों बे कनभेनसना मोजाङै जालांगोन, बारहोहरनो हागोन बेखौ जोङो फोथायनाय दङ। बे हिसाबै आं मिजिंथिगोन जे जोंनि जि बानजाय आफादनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै माने मदद आरो हेफाजाबखौ होगोन। ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिफ्रायबो जोङो आर'ज खालामगोन जाहाथे बिथांमोना माने मोजाङै जों मदद होनानै बे हाबाफारिखौ बारहोहरगोन। बेखाय आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो गासैबो दुलाराय माने उदालगुरिनि सिङाव थानाय बा पानेरि दखरानि सिङाव थानाय
गासैबो जोंनि मेलेमजिबि जोंनि सानसुमै जोंनि माने दिथागिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जिहेतु बयनिबो मदद आरो हेफाजाब मोनोब्लासो बे हाबाफारिया मोजाङै जालांगोन आरो मोजाङै जालांबासो फरायसा आफादनि जि थांखि आरो उद्देश्य बेखौ मावफुंनायाव गोरलै जागोन। बेनिखायनो आङो गासैबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबखौ दिनै आङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आङो खावलायगोन। फैगोन 9, 10 आरो 11 जानुवारि दाननि बे हाबाफारिखौ बा तारिखखौ थि खालामनाय जादों। बेनिखाय गेजेराव बारा सम गैया। बेखिनि समावनो जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जों खामानि मावनांगोन। बेनिखाय आं दिनैनि गेजेरजों गासैखौबो फैबाय थानाय समफोराव मदद आरो हेफाजाबखौ मोनगोन आरो जिल्ला एबसु आरो दखरा एबसु बिथांमोननिफ्रायबो मदद आरो हेफाजाबखौ जों मोनबाय थागोन। आं बेखौ मिजिंथिनानै जे दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बयखौबो आंनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।